थैंक यू सो मच थम्स अप ब्रदर। हेलो हेलो थम्स अप, हाउ आर यू? कैसे है बोलो? थम्स अप जी बोलो, कैसे है ब्रदर? कुछ तो बोलो। आपका स्वागत है रे मेरा एल्बम में, आपका स्वागत है। आपको अभी मैं कैसे स्वागत करेगा? मेरा पास तो अभी दारू भी नहीं, अभी आपको मैं मोस्ट वेलकम। अहम अहम रायजो राजा नोंथांमोन। देलाय कमेंट खालामलाय सोर सोर दङ? कमेंट कर रहा हूँ बोल रहा है। इतना लेट कमेंट कर रहा है थम्स अप ब्रदर, वाव। देलाय लोगोफोर सोर सोर दं कमेंट खालामलाय, खिन्थु स्रायनो बैसागु बोथोरनि। देखो जो मतलब ही नहीं है ना, कमेंट करो। जो मतलब ही नहीं है कमेंट करो। जो भारत माता को प्यार करता है ना, इसके लिए तो 1 लाख बनता है। जो भारत माता को प्यार करता है ना, इसके लिए तो कमेंट करो दोस्तों। कमेंट नहीं जा रहा है क्यों? क्या हो गया रे, कमेंट नहीं जा रहा है? नेट स्लो? क्या नेट स्लो भी नहीं ना? 1 2 3, 1 2 3। बुझाखै? ए थैंक यू सो मच। बेनिफ्राय जोंना 4 करोड़ लाइक डान, थैंक यू सो मच एलं, थैंक यू। भाई बाप लाइक डान, थैंक यू सो मच। थम्स अप एलो। कमेंट नहीं जा रहा क्यों? बाद में आती हूँ एलोंग ब्रो, क्यों ऐसा हो रहा है रे? विशाल के पास बहुत सुंदर सुंदर लड़की है बोल रहा है। ओके जाओ जाओ विशाल के पास जाओ। ऑन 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 ऑन। कैसे साइलेंट ब्रो बोल रहा है? ब्रो साइलेंट नहीं था मैं, मतलब मूड क्या था? साइलेंट नहीं रे ब्रो, साइलेंट नहीं। दारू खाने के लिए इंतजार कर रहे रे छोरी। ओमफ्राय
एलोंग को पता है। पातली बहुत सुंदर है, मतलब पातली बहुत सुंदर है। हेल' हेल' जोंना बसुमतारी हेल' हेल'। ओमफ्राय मा दाबो थाङाखै नामा? बोरो मोननै लाइक डाउन सुनन्दाना थेंक इउ स' माच। ओमफ्राय आरो मोनसे थांदो ना मोना मोना बेरायनाया मोजां नालै, मोना मोना बेरायनाया मोजां। ऑल मेरा सोना, ओके ऑल मेरा सोना थम्स अप सुना। और थम्स अप बोलो ना यार, कैसे है आपका हाल चाल? भिडिअ बानायनो सोलाबाखै, मा खालामगोन फाग्ला गोसोजों। बसुमतारी जी नामदारना थम्स अप आश्रय। थम्स अप लो, ओ थम्स अप। लड़की लोग को बुला के लेके आओ मेरे एल्बम में। टुरुरुरुरुरुरुरु, अमानिया, अमानिया, मांगे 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 मंगारे, तू मिला दिन और जीने को क्या चाहिए, वाह सब तुरे पता मगर तुम्हें मैं हूँ, जानसार है, जानसार है, जान जानसार है, जानसार है। मैंने निभाया है, करके दिखाया है, करके दिखाया है। सर लॉकडाउन थैंक यू सो मच मसारे, थैंक यू थैंक यू। जानसार है, जानसार है। नित्या एलबी नित्या एलबी क्या नहीं करते, नित्या एलबी नहीं करते। नित्या को मुझे मालूम नहीं रे, नित्या तो अरे थम्स अप ब्रदर, ओ लड़की है ना, लड़के को क्या पता रे, लगता है गर्ल ऑलरेडी बॉयफ्रेंड है नित्या का। और इतना दूर भी नहीं है गांव का, एकदम बारे गांव का सामने है इसका बॉयफ्रेंड नित्या का। तो किधर किधर घूम रहा होगा। अभी तो हम लोग का आसाम में बिहू चल रहा है, बिहू में डांस करता है, दारू पीता है। अभी क्या बोलेगा, वाओ मस्त। आं थांबाय दे, अन गालांबाय दे। ओके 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 अन दं, थैंक यू थैंक यू थैंक यू। जानसार है, जानसार है। थम्स अप का प्रोफाइल को देखने से वाह टिप टॉप, हाँ टिप टॉप है थम्स अप। तू तो बहुत टिप टॉप प्रोफाइल रखता है रे आजकल। कम से कम आपका तो 2-3 गर्लफ्रेंड होगा शायद। पी हाँ बीजेपी टिप टिप टॉप। चलो बोलो थम्स अप ब्रदर। अभी एमपी इलेक्शन आ रहा है, तो किसको वोट देने वाला है आप? कांग्रेस, वाह कांग्रेस को देगा ना। मैं तो किसी को नहीं देगा रे, मेरा लोकल पार्टी को देगा, लोकल लोकल। सारे है, जन सार है, मैंने निभाया है, मैंने निभाया है। टिप्रा मोता, टिप्रा मोता, लव फॉर बुगाग्रा, बुबाग्रा बुबाग्रा, ओके लव फॉर बुबाग्रा। मेरा एल्बम में 5 बंदा है रे, 5 बंदा में। और एक थिगानो गोथावनो।
जिंबो थालांसिगोन नाहां नाहायावनो कौन है मेरा एलबी में आजकल बहुत डाउन होके जा रहा है रे एलबी। सोता मोता प्यार करेगा तू ओ मेरे बाबा सुनरिया दिल ले गया हाथों में पहना दिल ले गया। ओ थम्स अप ब्रदर बोलो क्या हो गया रे थम्स अप जी। सपना में सजना सजना में सपना ओ दिल आ गया नैना में सपना सपना में सजना ओ दिल आ गया ओ दिल आ गया। सोखानोसै जा खांफु फिल्म प्रडाक्सन गुड इभिनिं दा बुंदो आरो ना गुड इभिनिं एभ्रिवान गुड इभिनिं एभ्रिवान। जाखांफु ब्रादार मा खालामदों मा खबर दे खोन्थाहरदो दे बैसागो बोथोरनि जौ बिदै फागोला खालामबाय नोङो नामदार जाखांफुआ अ जाखांफु ब्रादार नों बहानिमोनब्रा एसे नोंना लाइन आरोना ब्र आंनाबो बिदिनो आरोना थिगानो मोजाङानो दं आरोना बर्थमान ओमफ्राय जाखांफुर ब्रादार नों बहानिमोनलाय खोन्थानो हागोन नामा अ क'क्राझारनि नामदार ना अके क'क्राझारनिसो माने बरिया ओमफ्राय बावखुंग्रियाव गाखोहैयासै नामा जाखांफु होद 9 जन गाहाम दंब्रा बाब 8 जन गाहाम दं कमेन्टबो खालामाखैलै आसरित मानसिफ्रा। चलो दोस्तों कौन है प्लीज कमेंट करो। देखो दोस्तों कमेंट करने की बाद ही मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में आप लोग है तो इसलिए जो पर्सन है कमेंट करते रहो दोस्तों तो मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में हो और इसके बाद आप लोग कमेंट करेगा तो मुझे भी इतना अच्छा लगेगा और आप लोग की बात मतलब आप लोग की कमेंट को देख के और आप लोग से बात करके मुझे अच्छा लगेगा इसलिए प्लीज़ कमेंट करो कौन है। जाखांफु ब्र ओंखाम जाना जायाखै बोरै बैसागु लागोना लागायाखै Alayaron, alayaron, सानजायाव खोराङा खोमसिया नुजाबोगौ। जोंना नै उइलियामा फैबाय आरोना जाखांफु लोगो खालामदो होनना अनदार थेंक इउ सो माच माबालै उइलियाम ब्र आं माने बिराद साननैसो बेस्थ'लै सोलाबथाराखै आरोना एलबि सेलबि गिदिंनोनो ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामदो अनन थेंक इउ स' माच। आदै फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथार फैसालियाव गोमो गोजा महर लानानै थेंक इउ स' माच उइलियाम लाइक दान खालामनो थाखाय उइलियाम ब्रादार मा खालामदों खोन्थाहरदो दे उइलियाम ब्रादार मा खालामदों माबोरै खबर सबर ओमफ्राय ओंखाम जागोना जायाखै ब्रादार प्लिज अननानै दे कमेन्ट खालामदो रायलायदो जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना रायलायोब्ला
अनन थेंक इउ स' माच सोर सोर दङ रायलायदो दे सानजायो खोरांनि गोथार फैसालियाव गोमो सान नुजाफैबाय आलायारन आलायारन ला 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 फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव आंना भिडिअ'आ भिउस फैला मा जाखो आं मिथिला ना अ ब्रादार ना माने एसे मडेल चेन्ज खालाम आरो ना जेनेबा नों मा केटेगरियाव भिडिअ बानायगासिनो आरो ना ओमफ्राय जुदि भिउस फैयाखै आरो होमबा एसे बेलेग नाजावो आरो ना एसे बेलेग खालामबाव आरो ना माबायदि प्रब्लेम मा खारननि थाखाय मानसिफोरा नायाखै एसे बेलेग खालामबाव आरो ना अब्लानो जागोन आरो ना होमबानो जागोन आरो ना आरो जोंनिया ना आं मोनसे खोथा बुंगोन दै लोगोफोर जोंना जेके जोंनिया मोनसे मेन प्रब्लेमा जाहैबाय मा जोंनि पाब्लिकफोरानो नाया खालि इउटुबारफोराल' गावजों गाव नायलायलायो बेयाव मालाबाबो साक्सेस जानो हाया आरो ना बिनिखायनो पाब्लिक मानसिखौसो नांगौलै जोंनो इउटुबार जानो थाखाय ओंखायनो एकदमबारे पाब्लिकखौ बोनो हानाय भिडिअसो लाबोनो हानांगौ आरो ना लोगोफोर होमबासो इउटुबाव साक्सेस जागोन आरो ना दा आं मोनसे खोथा बुंगोन लोगोफोर आं बै साननैसोआव आरो ना गोबां नोंसोर माबायदि नेटपेक इउस खालामो आंथ' मिथिया जिखुनु आंना मास मोनसेयाव 11,500 आरो ना आंना मबाइलनि रिसार्ज आरो ना मास मोनसेयाव 11,500नि मबाइल बेलेन्स सोयो आं लोगोफोर सानना नाय मास मोनसेयाव 11,500नि मबाइल बेलेन्स सोनानै ओमफ्राय मा फायदा सानसेयाव आनलिमिटेड नेटपेक बुहुत 39 हमना ला 39 सानसेयाव 50 थाखानि बारा जायो आरो ना होमबा इसेबां इउस खालामनानै जुदि फायदायानो गैया आरो ना बिनिखायनो एलबिजों जाया लोगोफोर 100आव 100+% होगोन आं दा जोंफोरबायदि फिसा इउटुबारफोरा ना एलबिजों मालाबाबो जों साक्सेस खालामनो हाया नों हमना ला एलबि होयै नों मन' खालामगोन एलबि होयै नों माबा खालामगोन अब्लाबो आरो ना बुहुत बांसिनसो फैसा खारगोन आरो ना नेटपेक बायदिसिनायाव आरो ना ओमफ्राय टाउन एरियाबाथ' मोजां 5G नेट फ्रि ओमफ्राय बिदि मोजां भिडिअ बानायनो नाजादो आरो ना लोगोफोर होमबानो साक्सेस जागोन आरो ना जोंना गेरेमसा बसुमतारी लाइक दान होफैदों थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय गुड इभिनिं ओमफ्राय नोंथांमोना माबायदि सानो आरो ना आंनि बुंनायखौ गेरेमसा लोगो जादों नामदाना नै गेरेमसा गोजा दे आं ब्लु होना होगोन दै ब्लु बिबानो जाबाय ओमफ्राय जोंना जेकेआबो अन दे नामदाना अके बेखौनो एसे बेसिक नलेजनि भिडिअ बानायलाय अनेक खागोन आरो ना दा आंथ' मोजां नामदारा जोंना विलियामा आंबो बिदिनो जेनेबा एसे बेसिक टाइपनि भिडिअ बानायनो नाजागासिनो आङो ओमफ्राय नाथाय आंना सोलाबालै खामानि मावोना आङो खामानि मावनानै टाइम मोना आरोना लोगोफोर मालायफोरनि एलबाबो गिदिंनो टाइम मोना दिनै बुहुत आंबो दिनै आरो नेटपेकआ आरो बिराद बेखार थांगासिनो दं आरो आंना ओंखायनो दिनै 9थासिम होगोन आं सानदों आंना लोगोफोर हरनि 9थासिम होगोन दिनै ओमफ्राय आं बेलेगफोरनि लिबाव थाङाबाथाय गाज्रि दामोन दै माने आं सोलाबनो नागिरा आरोना दिनै 9थासिम होनो सानदों आरो ना मानसि थाबाबो आरो ना लोगोफोर जिखुनु अन दोनबाय थागोन आरो ना आङो ओइ नोंनि बिहारि लोगो दंना बिहारि लोगो नाम्बार गैला
इसके बाद ओके ब्लू बाय आङो ओमफ्राय सोर सोरनो ब्लू नांगौ लाइक डान साइलिया थैंक यू सो मच साइली जी मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए लाइक डान करने के लिए बोलो साइली बात करते रहो आं दुखु दा आं दुखु दा मोनाखै मानसिनाव खामानि थाखाय मानसिनाव खामानि थाखाय अके ओंलै उपाय गैया आरोना मा होनना बुंनो खामानि मावाबानो फरा दराबो गैला नालाय लोगोफोर फरायनायबो गैला माबो गैला मा खालामनो आरोना उन खामानि मावाबानो उन साइली कैसे हो बोल रहा साइली देखो आपसे बात कर रहा है हम लोग का गेरेम ने मैं ठीक हूँ गेरेमसा नाम डरना बोलो साइली क्या कर रहे हैं अभी खाना पीना हुआ कि नहीं हुआ ओए ओमफ्राय बाबुराव खायो आप कैसे हो बताओ गेरेमसा बोल रहे बताओ बताओ कमेंट करो जना विलियम ऑनन थैंक यू सो मच मैं सभी को मेरा एलबी में जो पर्सन है मैं सभी को दिल से थैंक यू बोल रहा हूँ ओमफ्राय मेथिगु और कैसे बहे बाथाव गेरेमसा अन आयो कमेन्टखौनो खालामा लोंथा रावबो आंनियाव माबालै मा होनो विलियाम ब्रादार आं माने गेरेम ब्रादारमोन आं रावनि बिलबो गिदिंनो हायाखैना ओंखायनो आंनाव मानसिफोर फैयाखै आरोना आंनियाथ' बुंनो थाङोब्ला बांसिनैनो इउटुबार नङिफोरासो फैयोमोनलै दा साननैसो बैसागो सोलिगासिनो ना बैसागो ओइ र' सामब्राम साइली ऑन करते रहो साइली सपोर्ट करो साइली मैं 9 बजे तक रखेगा एलबी 9 बजे तक एलबी रखेगा और खाना खाएगा और 10 बजे तक एलबी देगा 11 बजे तक बोहैलाङो जेब्लायबो अनाया नोंनि थाखाय राय दे लादो बे बिनो हाला आरो इसके बाद क्या हुआ गया सबकी सब कमेंट खालाम हरा होनना ओके बिदो इसके बाद सानै एबी लाइक डान थैंक यू सो मच एबी बाथौ खिथु मोजां ना र' एसे खालामनो ओरै खालामनायखौ एसेनो एसेल' जाबाय एबी थैंक यू सो मच सार थाखाय ओमफ्राय माथो जों नोंनाव वाइटि आं खथ' नागिरदों मिथिबाय नोंखौ वाइटि एलबि होला मानो होला होननानै आरो नाम्बारबो गैया आरोना जागोना जायाखै दायो सोर संनाय मैं जाती हूँ बोले ऑन रहो ऑन करो मैं दारू पी रही ना आंनावथ' ले दारू पी रही साले एलबि होला दाना ओके एबि विलियम साबधान कमेंट चेक रिटर्न मी नाउ दाना ओमफ्राय एलं ब्रादार अन आम्बागाव बङाइगाव मिस्टेका आट्रामार जोंना ओइ डिसि दुखि मग पानि खवा मा नंखायो
Hah? Cuma dia berada polisi. Cuma dia berada. आं ओंख्रि संनो नागिरदों एबि ब्र अके अके ओंख्रि संनो नागिरदों अके मा ओंख्रिब्रा ब्र we are you from Chalidia ना जुनानै बिबि ICM दाना अके अके बाय निउस नायाखै नामा होनदों ओइ लंब्र आं निउसखौ नायनो सोलाबालै निउसखौ नायनो सोलाबा काल की रखा तू मेरी एलबी में समझे बोले असली मैं ना आपका एलबी में था रे और मैं ऑन करके मैं सो रहा था और ऐसा सो गया था ना मैं मोबाइल है ना मोबाइल और मेरा पेयर का मोबाइल मैं सुबह उठने के बाद मैं देखा मेरा मोबाइल किधर है रे तो मेरा पेयर का नीचे था मोबाइल भाई त्रिपुरा में गेरेमसा नाम लाइक डान थैंक यू सो मच समायना गैला हामा फेक जाबाय दारा गुड इभिनिं गुड इभिनिं अल फ्रेन्ड Ini Mongolora. Ini kadang-kadang kamu kayak mana? Ya kadang-kadang nih आं सानदोंमोन दहाय बैयानो लाबोगासिनो हाब्रा होननानै जों खामानि मावनो खाथियावनो बयलार माबादोंमोन ना आबौ मंगला मालाय बेरायगासिनोसो आंखौ बायलाय लेंहरदोंमोन लेंनायालाय ओमफ्राय सानै आरो थारुन जानो लोंनाय दोनबाय आं उनाव ओमफ्राय सानै जाबाय आरो लाबायलाया माबा थालिर फस्लाजों दाउनो झूठ मत बोलो संजीव ले सुनो मैं आपको झूठ बोलने से पैसा मिलने से ना मैं झूठ बोलने वाला था अभी पैसा ही नहीं मिलता है तो झूठ बोल के क्या फायदा आलु ना अमा ओके बिराद गोथावलै ब्रादार डाइरेक्ट न'फोरखौसो दंबाय रकनि डाउनलड नायनानै लोंनो बिराद इन्टारेस्टलै हम लोग का सारा गया हम लोग का गार्डन सारा गया हेलो गार्डन सारा मौसुल काम UDC गार्डन सार मौसुल काम उइलियाम आं लोगो खालामबाय ना उइलियाम नोंखौ लोगो खालामबायनो जोंनानि माबाया गेरेम ब्रादारा नोंबो लोगो खालामदो दे ओमफ्राय सनालि मा ओंख्रि संखो होनना बुंदों मैं इंस्टा पे न्यू रील्स डाला है समझे हाँ साइलेंट मेरा पास नोटिफिकेशन आया है और मैं देखने के लिए टाइम नहीं मिला 13 लाख डान थैंक यू सो मच सर एलोंग ऑन लाइक डान थैंक यू सर हम लोग का गार्डन सर ने मुझे लाइक डान किया थैंक यू सो मच गार्डन सर दिनै थ' सानसे निउस न्यूज़ नायनाय माथा गरम जायोलै निउस नायबा मैं ठीक हूँ गार्डन सर मैं ठीक हूँ और हैप्पी हम लोग का इधर आसाम में ना बिहू फेस्टिवल हो रहा है हैप्पी बैसागु फेस्टिवल हो रहा है हम लोग का बैसागु फेस्टिवल हो रहा है इसलिए सभी को हैप्पी बैसागु ओमफ्राय थाथ' ब्र'नो अके हामा जाबाय मुस्लिमफोरखौ दारा माब्रै एलं ब्र' एसे खोन्थाहरलाय कमेंट आओ कल मेरे एलबी में भी ऑफिशियल अच्छा बात कर रहा मतलब बी ऑफिशियल ना आपसे फ्रेंड नहीं है मालूम है बी ऑफिशियल मुझे कल नाइट में मैं बोला है बी ऑफिशियल को बी ऑफिशियल आप एलबी बंद करो और साहिल का एलबी में आ जाओ मैं बोला तो बी ऑफिशियल ने एलबी बंद किया तो बी ऑफिशियल एलबी बंद करने के बाद मेरे पास पूछ रहा है संजीत साहिल का नोटिफिकेशन मेरे पास आया नहीं है साहिल का लाइव का मुझे लिंक दे दो बोला मैं इसको बी ऑफिशियल को आपका लाइव का लिंक मैं आपको दे दिया व्हाट्सएप में इसके बाद आपका एलबी में गया ये देखो मेरा वजह से मैं बोला सभी को तो एलोंग है ना एलोंग को भी मैं बोला था चलो साइले का एलबी में लेकिन मालूम नहीं मुझे बॉय आई लव यू मेरे नहीं
सनालि आइलंनिखौ आइला बुंबाय एलों ब्रो ने साइली को अभी तक ज्वाइन नहीं किया अभी ज्वाइन कर रहे को साइली ओ ब्लैक बॉय हंस रहा है ओके ओके हम लोग का सर ने बोला बाय बाय थैंक यू सो मच सर बाय बाय साइली मेरी एक्स गर्लफ्रेंड है गाइस ने mana how many children साइली का चिल्ड्रेन 5 है 5 मा बाय खाम जाबाय नामाने जाथ'वाखै बाय लोंगासिनो दं
सनजित भाई मेक सलायार ना आज टाइम लेट होनदों माने गथ'फ्रा खारोना गाट्राबारि चाइनानिया रायलायदोंमोन आङो फोरबोबो बिदिनो खालामबाय आसुर हायो 6 PM टीम माखौ बुंखोब्रा एलं साइली कौन सा बात को लेके वो हंस रहा है रे साइली का तो गामियारि फेमिलिया उरला साइली ओमफ्राय गामियारि एखे नुयो आरो प्रफाइलखौ बिसिनि कमेडिया बिराद थांबाय बे एखे नुयो प्रफाइलखौ लान्दाना उरलाला बैसागोनि उरलिलि नैब्रा दोसि लोंगासिनो जोंहा बैसागोनि अमा बेदरजों गाबनो ओंखारला इदि फिल्म नायबाथाय गोदोनिखौ बोरबा नायाबाथाय नाया फ्लांबाय थानो लुगैयो आं बैजोमब्रा फेसबुकआव भिडिअ नायबाथाय एनबरा फेसबुकआव बोरैबा भिडिअ बेखौ नायनो गोसो जायो आज तो मैं बहुत शायद पढ़ा है ओके उरला ला ला दाना गामियारि उरलिलि लाबो दंबा सफोर लगान लाफा आरोना उरलिलि 5 घन्टा आयु खायजों होदों नामाब्रा ना पापरानो बोरैबा आंनि लुबैनाय गैला आं जे हिसाबै लुखानांगौ लुखाबाय दाउदैखौ जाया माथो मानो सोरो जागासिनो दङ आङो बाल जादों जादोंब्रा बालासो जादों जाफैना आं नोंसोरो जाया होननानै लगायनाय नालाय बेखौ लखबदो बेखौ लखब बेखौ लखबा इयो एक्सट्रासो ओमफ्राय जोंना नै सबिताया बिराद गाज्रि मानसि मिथियोना बा गुस्सां गाज्रि आरोना सबिताया आंनिल' फैथारायो मिथियोना आयु भागवत विष्णु की जाप कल की आबातान गया दुनिया खत्म देता लं माबालै अमबारलै जौ फैनायमोन स्प्राइट आंनो खोनानालाय स्प्राइट माइब्रा नै लाला गोरान लाखानानै नै मेयावनो मेरला ला जागोन यस लान्दाना एसे लोंनो आं गामियारि बाना खालामाखै गामियारि नङालै नोङो टाउनारिसो टाउनारि थला इसे ओरै बथलखौ एसे लांलाय गोलैनो हागौलै मैं आज इतना वेबसाइट पढ़ा है बॉय लोग लोंब्रा क्या माना कर खालामाखै दिया गामियारि तू को तू संजित केनाय मोनदोंबाथाय खुशिया है क्या तू मोरा शैली तू मोरा है शैली हाँ शैली उर्ली उर्ली ना उर्ली जाबाय जोंखौ मा नांगौ आङो लोमजादोंमोन दाखालै दिनैसो बयनिबो एलबियाव फैदों सबिता नों थगायनाङाब्रा मिथिबायना नोंखौ आं जोमावनि एलबियाव मैयाबो नुदों दाख्लैबो नुदों मिथिबाय नोंनि आं जोमावनि एलबियाव थांबा नोंखौ नुयो माथो होनबालाय नहीं साले आंनी मेरा एलबी में ना सबसे मुझे एकदम बड़े A to Z सपोर्ट करने वाला पर्सन बोलने से मेरा एलबी में एलोंग नंबर 1 में आता है मेरा एलबी में सपोर्ट करने वाला क्यों बता रहा हूँ मैं नंबर 2 में साइली और एलोंग दोनों मतलब मेरा एलबी में A to Z सपोर्ट करता है नोंगौ थ' सनजित सनादा नोङाब्रा नों लोमजादों थेवबो नोङो एलबि गिदिंगासिनो आरोना
खामानि मावनानै मानसिफोरखौ बहुत फैसा ला मोननो ला थाङोलै नै गामियारि आब' मा ओंख्रि जाखो बुंलाय गामियारि माबायदि आब' जि खस्थ' जायो बेखौ मिथिया कमेंट पर सुन पढ़ रहा है एक्सप्रेस आ गया हम लोग का नहीं चिरकुट एक्सप्रेस है ले लो मौसल का लाइक कर दो हाय मा मुभि नायदों ब्रा बायदोरा मा मुभि थाय इजे मिथिगौ सासे मा मुभि नायगासिनो दङ ओमफ्राय सनालि गाबनाङालै सना ओइ सनालि खोनाबाय सनालि नों सापर्ट खालाम संनाय अनला खारैया आंखौ जानो माने सापर्ट सनालिखौ सापर्ट कर गामियारि संदीप सनालि तेरे से शादी करना चाहती हूँ बोले याखौ लेंहर माबा एवनाय अमा एवनाय दंमोन याखौ लेंहराखै आलाखौ होननानै फन हरदोंमोन आङो यार खोन्थायानोबा आरो माबोरै जानो लोंगासिनो दङ रावनिया या आंनो जाखांनानैसो खोन्थादोंब्रा नोंसो आंखौ मिथिबायना सैया बे आंनो सिगाङाव ओंखायनो खोन्थादों रायदों आं बारा एलबि आव थाया होनदों समाय सबिता सैया जायनाब्रा नाम्बार हर सबिता जल्दि ओइ नाम्बार মই নাচিব নাজানে না লাজ লাগে মোক হিলি থাকবা লাগে জানলেও না মাঝে সোমাই যাবা লাগে তো কোনে চাব নাচি চাওয়া মানুহ আছে गामियारि मिनिबाय आरो ना उला होमबालै उलै ओइ नेटआ मा जामारदोंब्रा हसपट नांगौ आंनि आनैनि फिसाजोसो बांसिन खायो एलबियाव नालाय आं भिडिअ नायादों साबल'सो खालामाखैनो एलं अके नाउ ब्रो थैंक यू सो मच नाउ ब्रो आपके साथ कौन है तो अभी बताओ कमलिया की क्या बोला साले ये सुनते मेरा पास ना बहुत फ्रेंड है कितना हिंदी ना बोलो ना साउथ on हेलो बुलुट बिबाजैखौ लानानै ओइ नाव ब्र बाक्सा जिल्लायाव नै मा होनो बिबाजैखौ लाना खारदोंनो निउसाव नै बड' निउसाव नायगासिनो जोङो मोजां मोननाया खाना बायदि मारनायनो मा बय खाम आं दाबो ब्लेक लावलायनो गोसो जायो खालामगोन आं दाना मा बय खालाम बे खालाम मा आवासा गोसा सनालि मा जाबाय बुंखो आं बुजियासै दाबो लावलायनो बिराद मोजां जायो होनदों गेरे मन'नन सनालि साब खालामबायनो सनालि नोंखौ साब खालामबायनो नै बेगो सनजित अल्ट्रा साइली अल्ट्रा ही एलोंग है एलोंग इज अल्ट्रा इज एलोंग सनालि अनन थेंक सनालि थेंक आयु बिबाजैखौनो लाना खारबाय आरो नोंलै नै बाक्सा जिल्लायावनो आरोना बाक्सा जिल्लायावलै बिबाजैखौ लाना खारबायनो सनालि आई लाभ यू माय हार्ट माय स्वीट हार्ट होनना बुंबायलै नै गेरेमा सोनाली ओके सोना ओके ना अच्छा ना साइली देखो बिबना बोलते रहते हैं ना आपने बिबनांग ने बोल रहा भाभी को लेके भाग गया अभी न्यूज में देखा है मैं बायला नायनो इदिबाथाय मा ग्रहआलाय मालाबा 15 मालाबा 16 मालाबा 17 नै 17 ओंखारलायबाय मा थागरमसो 17 ग्रह नामा नायब्रा एप्रिलाव माबा अखाफोरा गलाब कालार जागोन बर'आनो नामा ब्र होनदों नोंलाय बर'आनो ब्र फाग्लाहा थौ अनजालिखौ दोनखारलां दे निलालायनि खबरसो 13 तारिख 14 तारिख इट्स ओके सबको देखो ना संजीत सबको दिखाओ ना संजीत प्लीज बोले कौन क्या देखना है सबको ओके लो आंहाबो चैनल गैया नारे लङा
सोर दं एफा दावराव दारा एकदम जोंना फेमिलियानो खान्दालनै सोर गैया लोगो एसे लु फेलेगा नोंनाव दङ मारै नै गैया दासो लुहांदोंमोन बियो एसे गोन्दो नलायो नालाय गावनाथ' नोङा दासो लुहांखादों जुमायखौ जानला मानला लोंनो हादों ओमफ्राय दु एसे खम जाबाय थोब्लेबाव ओमफ्राय अल्ट्रा आई एम नट अल्ट्रा सनालिनि मा सनालि नोंनि ना बेथाया दिनैनिया अल्ट्रा चैनल इज बान oh no thank you ultra is in ben okay आपकी दोस्त इतना डेंजर है रे नहीं देखेगा दारुन है रे मासे लाबोगोन जों बैसागो मोसायाखै नामा सनजित सना नों दा बयलार गैदै जागोन दा सोर मानो बयलार जाया आंलाय आं लाजियोलै बैसाग मोसागासिनो जाखांबाय मोना सेंग्रा सिख्लाफोर मोसादों आरोना आं मोसाया लाजियो होमबा मा होमबा नोङो बयलारखौ नों मासे लादो ओमफ्राय आङो अमा बेदरखौ माबासो लानोसै 300 सोनोसै एखे माथो बयलाराबो 300 खा नों खमाव 280 90 इदियाव मोननो हागौ ना मासेयाव आं 300 सो बायनोसै आरोना अमा बेदर रांहोदो सावना नेम गैया दे खिन्थु आंथ' सावनो होखाया रावखौबो होगोन नों सोर लायगोन आया गाबोनथ' आदा बेलाल'सो ना दुनिया खतम होगा हा गाबोनथ' खामानि जोंना आदा बेलाल'खासो होमबा आदा बेलाबा जोङो ओरै फैनाय समावनो जों दाउखौ लाबोफानोसै ओमफ्राय आं दुगैनानै ओंखाम जाखांनानै आं बजार खालामथावनो आं अमा बेदरखौ लाबो जायो जाबाय दा गोरोबनो जिखुनु दाउखौ 150 लायो बयलारा नों गथा लाबोबा ओमफ्राय केजि 150 मोनबाथ' साबसिनबावसो बाला सेरनै जाखायो मासेयावनो खम थाया बा लाजियो नामा नों इउटुब लायानो सनजित सना लाजिले बिराद लाजियो मिथिबायना आंना बुहुत मोजां माबा दंब्रा कन्टेन्ट दंब्रा आंनाव माबा सबिता मानो जोंना 300 बुहुत मोजां कन्टेन्ट दं आंनाव ओमफ्राय आं लाजियो आरोना सालि रनानि जायो केजियाव थोद बैसागोखौनो मोसाया नामा बुङो आं लाजियोलै लं मुझे शर्म लगता है रे शर्म लगता है मुझे 200 250 इदियाव मोननायखौ लाबोगोन आरोना बेसेबां जानो हानाय आं लाजिगोन नारें लाबोथारांगोनलै 6टा 7टा ओइ लं ब्र गामुरबार दा नारें गैयाबो जा बुज्राव बावजु होनदोंमोनलाय नोङो ओइ टारनि खाथियावब्रा बै दालाय ओरै गिदिंनानै ओरै दलं फिसा मोनसे गैयामोन बिनि ओरै एसे बारनानै दलं फिसा लाबोखोब्रा नोंनो गय नांगौबा बुं आं माबा खालामना होगोन बैनो नांगौ नै खैथा नांगौ 50 थानो ओमफ्राय 50 थाखा गरि बिदों ओमफ्राय बिराद गिदिरखा गया एकदम नायहैनो हागोन आं खोन्थाना होगोन आं नङा आं थाइसेबो गैया आं जानो नोंनो नायलाय नों आं खोन्थागोन इखौ जागोन ना नों राननानै लाबानो जाबाय जागोन ना नायनो 50 थाखा गरि बिनियालाय लाजियोलै लाजियो आङो मा होनना बुंखो तेरि फेस देखाव मरामे आंथ' माया बैसागो जाना बोरैबा नोंगौ आरो सनजित आंहा बारा इन्टारेस्ट गैया मोसानायाव दारा आंहाबोलै समायथारबाय माथो होनबा जोंहा सानैजों अनलि जै सियाराम अके जै सियाराम सुरबि हेलो मसलकाम सुरबि मोसारि अन जा मोसानो दं नै जोंहा दाबो मोसासो अके दाबो मागि बेन्दोंफोरा एसे दाम लायोलै मा मांखो मिथिनो ओइ नोंनि बिहारि लोगो मा जाखो सेंग्राया फन खालाम नायनाव गय बिहरनायनाव जोंना मिस्ट्रिया होनदोंमोन ने मयराव बिसारे कन्टेक्ट करिम जालायथारमोन आंनावनो कन्टेक्ट दंलै बहुत बोरै नोंनि कन्टेक्टआलाय आं गाबोन रानलांगोन दा गाबोन रानलांगोन खामानि थांबा र' मिथिबाय जय राम हर हर महादेव सियाराम जय सियाराम ओइ एलं ब्र नोंथ' बिराद भगबानखौ फोथायोलै
हिनजावफोरनि नामखौ मानो सिगाङाव दोनो हमना ला सियाराम सीताराम मानो हिनजावफोरनि नामखौ सिगाङाव दोनो बिनि एन्सारखौ खोन्थालाय आंनो बेनि एन्सारखौ नांगौ आनो एलं ब्र' नोंनिफ्राय मानसियानो आं मिथिखायो आरोना आंथ' मिथिखायो मा लाइट बानाय नायाना नोंनि लाइट बानायखौ इदि नै आंनि एलबिखौ रावबो नाया बिसोरो बालनि अन आं नायखायाबो नै नायखाया नुबायना लोगोफोर आंनि खाथियावनो दं आरोना नाया माबो मानो होमबा सानना नाय आरोना लोगोफोर मा नायनो होमबा सानना नाय ओ साइली को क्या हो गया रे जय सिया राम नङाबा दावदै रुनायखौ दैथामोन जय जय राम दे एलबि होग्रायानो मोखांखौनो नुजाया नों सजिन दादा आं खत्तम मोखां देखाय देखाय फेस सेलफि होबाय रावबो फैयाखै आं दाना फेस सेलफि होला देखायगोन अ साननैसोनि उनाव कन्ट्रल थैज' सबिता थैज' ओमफ्राय जय सिया राम लङा जय सिया राम जय राम राम साइली अ न थेंक इउ जय सिया राम जय राम राम प्लीज कौन है कमेंट करो और जो मेरा एलिमेंट आया है सब कर दो सपोर्ट मी ओनली वन सपोर्ट और बैक सपोर्ट मिलेगा संगीता गया मुझे संगीता हाय मोरा कैसे हो बोल रहा है संगीता मैं तो खराब है रे मैं बहुत खराब है आई एम सेट हम लोग माइनाव आ गया माइनाव दीदी माइनाव आब' हाय सनजित आगै नावदा हेल' आब' मा खबर आब' मा खालामदों हेपि बैसागो माब्रै मा ओंख्रि संजितदों मिथिया दे वाई आर यू सेट मेरा सेट का रीजन ये है संगीता टू मेरा एल्बम में मुझे सपोर्ट नहीं करता है ना इसलिए मैं शेरू जय सिया राम अगन माइनाव लाइक थैंक यू सो मच जय सिया राम थैंक यू कमेंट Nebra beurara sana got'नि बिफां बायदि गायगला नोङो गथ'नि फिसा बायदि नुयो पियर माइब्रा नीला प्योर माइब्रा सपोर्ट मा सिरि ओइ सालथाया सिरि नङा दावरावसो ब्लु जों डेन्जारब्रा जाया जों एबारनो दानो मा सप्तासेनि उनाव जाय मानसिया बैसागुआव सुलाया बे मानसिया जिंदा नङा होनजा बेमार आजार बांसिन जायो नों इदि सावनाय नाङा मोसौफोर सावा नाङाब्रानो दिनै मावो जेबो लस 1 तारिखआव मावनांगौ आरोना 1 तारिखआव मावनांगौ ने उनि जागोनलाय 1 तारिखआव मावनिया नङाले 1 तारिखआव मावथारनांगौ बैसागनि 1 तारिखआव जुमब्राजा इ दाखलि होनखानांगौ आं खिन्थु आं मावानो दा होनलाखै आं होनलाखै होनलाय होननाया होनदोंब्रा थेवब्लाबो आं मावांखादों नोङा आं थाङाबारो खामानि जाया मा होनबा नों थाङा मानो खामानि जादों बेनो दा लादों नामा सालथाया लागायगासिनो नै लागावगासिनो दारुन दंलै जाबाय जोङो जथेस्थ' जोंथ' माल' लुगैदोंमोन 5,000 लुगैदोंमोन 9,600 मोननो देलाय जोंहा बेसे हरदों
100 हाबो आदुरा रावबो 100 खम मोनखायो ओइसा माबा हरदों माबाना 500 माबाना 250 बिनि उनाव 200 नि गोजौ गोजौ बिनो बयबो बिनो ओमफ्राय सोरबा हायैया 100 आरो ना 100 थाखा 100 गारबोदोंमोननो नोंसोरखौ हाबगोन होननानै ओमफ्राय बेयाव फैसा पकेटाव लानानै फैयाखैनो ओइ दावरावा ओमफ्राय 70 थाखाल' माइनाव दिदि नेसालिया ओमफ्राय मोसादां खिन्थु हा न'आव मोसादां फैसा बेसेबां हरखो दानसोरांमोना नों बेसेबां हरखो आं 100 हरदों र' नांसोमोना 120 120 होदों ता गांसे ओमफ्राय सिक्का मोनसे 120 100 गथा ओमफ्य 10 ता मोनसे ओमफ्य सिक्का मोनसे ओमफ्राय इखो बादो आं मोनसे खोथासो रायलायनो नागिरदों बेखौनो मोजां मोनदों खिन्थु जेरावबो होजोबदों जोंनो जुमाय माइ जेरावबो मोनजोबदों दिनै बयनाव मोनलोंजोबदों आरो इखो बादो आं समफोरनो ओमफ्राय माबायदि प्लेनिंआ बेखौनो उनाव खासल' दं मा होनदों आयु बायो बिसोरथ' आंगोरा मा हैगोन होनदों गाबोन समफोरनो गाबोन सानसेनि उनाव समफोरनो नोंनाथ' खामानिया होनना टेनसन गैया बिपुलनोबो हैदों दा मा कार्डखौ फैयाखै कार्डखौथ' कार्डआनो गैला आं जोबजोब्बायनो आरो जोबजोबदों ओमफ्राय जोंना आंनोल' होफैबाय आरो ना ओमफ्राय लेंजोबदों ओमफ्राय थांखानांगोन ने जोबजोबदों गय सुपारिजों फाथैजों होनो हायामोन इया इबो मोनसे खोथा दा आं मालायनि पार्सनेलिसो लिंना लोगो लोगो गय सय मा होलायलायनो पार्सनेल माने जेनेबा नों आं पार्सनेल जायो ओमफ्राय जेनेबा खायफा हाबा थांनायना साननानै आंनो कार्ड होफैबाय ब्रायो आंहा बोरानाव दंना आं इसोरनो ओमफ्य दै ओइ रनु ओमफ्राय जेनेबा माबोरै प्लेनिंखौ खोन्थालाय आंनो हाबायाव थांगोन ना थांखानांसिगोन बुंनो हाया दै खिन्थु मानो बुंनो हाया जेनेबा नों फिक्स होनाया जोंना गाबोननिफ्राय खामानिया स्टार्ट गाबोननिफ्राय स्टार्ट जोंना खामानिया जोंनाथ' गाबोन आदा बेलायावसो गाबोनथ' जोंना दाउ बयलार हांगोनसो अमा बेदरा हले 500 थाखानि अमा बेदर मोजाङानो जोंना मिस्ट्रिया दैमालि बे उदालगुरि डिसिफोर बायदि भिडिअ होनो गोनां जायो जोंनि मिस्ट्रिनो दैमालि दिनै सासे मानसि फैबानो रायलायबाय थायो बायाखै थेंक इउ सो माच आब' थेंक इउ हा आट्राफ्रा मिस्ट्रि जोंना बै मयगब कान माबाखौ मा होनो डिसिनि न'आव थानो मोनो इयो जोंना माबा बानायनो मा होनना बुंगोन दिनै आङो मिथिबायना ओइ बोरै आं दिनै बिराद इन्टारेस्ट मोनो खामानिखौ मानो होनबा मिस्ट्रिया लोंना लाबा जायनो रायलायो बिजोंनो रायलायबाय थागोन इयो बिदि सिस्टेम मिथिबायना एसे मेग्लिं मानसि जायो मेग्लोंबाथाय इना जाखाबा खाथ्रासो माबा जय मा खालामदों पार्लिं दोदों पार्लिं सरकारनि खोरखि सरकारि न'नि खोरखि दोदों थिं दोखाबाय जोंखौ थिं दोखाबाय मैयानो कमप्लिट आदा थाबाय मोनथाम थाबोदों कारेन्टआनो दिनैनाबो दिनदोंमोन ओरैलाय आरो गाबोन आदा बेला खनसे बुधबारबाबो मा होनना बुंगोन गो माबाया लेंहरदों आरो ना डिसिनि हिनजावा लेंहरदों आरो ना थांबाय गाव दुगानो माबानोलै खोरखि ना मा दोनो पुलिसा हाबनो होबावानो पुलिस गांगु ओरै सोबानो नारखांदों गायगोला ओमफ्राय हाबला नांखायो खेला देन्जार पुलिसा गल गला जाजोबदों गायगोला दे होनबालाय होनबा पुलिसखौ सोबालायनाया दिनै जोंहा दंबारबा ओंखामखौ नोंसिनाव ओंखाम जादों नोंसोरथ' बेलेग लोगो जा ओइ बैसो मा जाखो कितने पैसे थे 1000 रुपया था साहब 1000 रुपया ठीक है मिल गया तो रख लेंगे नहीं मिला तो ओइ सुमित बिबोना आंनोलै साइलिया बिबाजैया गाबलायबाय जोंना हमारी पुस्तक खो गई कहाँ खो गई आकाश में आकाश में खो गई आकाश में तुम आकाश में क्यों गए थे मर गया ना हमारी एक दिनै एसे गोदै मोनो माथो मैयानो आं लोंदों खापसे गोदैखा बोना बेदर लोंदों मैया आयौ इसना बिराद मोजां मोनलाय गिसिया आयौ सोना माइब्राया सोना बे आंखौ महा सुत्ते खालामदोंब्रा बे आंखौ गाबोन फैनाङासो सानखादोंमोन ओंखायनो लेंहरखायाखैमोन नारा फन हरदोंब्रा आंखौ आं न'आव लोंगासिनो दङ ओंखायो अमा बेदरमोन आलासिनो आंनि सिगाङाव फैगोन होनना बुंबाय थाखानायब्रा आंनि सिगाङाव नोंखौ फैगोन होनबाय थादोंमोन होनबाय थादोंब्रा आङो उनाव न'आव लोंबायनो होनबाय जय सियाराम 51 52 अके बाप थेंक इउ सो माच आंनि सबसे मा होनो
इन एलं साइलि बाजैया गाबगासिनो साल्थे एसे खुदुं हरदो सानलायदों ओइ साइलि किउर रायरे साइलि रनानि जायो मैयानो थिं मोनबा दोननांगौ ओमफ्राय गोजौ साइलि इतना अच्छा है आप इतना खूबसूरत है आप रोएगा ना क्या होगा आप रोएगा तो अच्छा नहीं होगा मोनसे ओमफ्राय आया मारथेनोसो होनांबाय न'आवनो मारथेनोसो साबि गैया ओइखौनो एसे लोंबावनांगौबा लुदोब्रा नालाय जुमाय लुवाबाथाय जाग्रा जोबोलै बिरादनो जेसांनो जाग्रा जादों मानो आं समान समान आं 60 थाखानि नै जागोन जोंना जोब्बायनो लाबोदोब्रा फैसानो खमिनांगासिनो दं नोंसोर फैसानो खमिनाय मानि फैसानो खमिना जोंनाव नोंसोर फैसा खमिगोन बा फैसा खमि गैया खायला जोंखौ बेलेग माहाजोन जाहैबाय हा माहाजोनखाय बेलेग मैगं सायगलाय जोङो नालाय मालिक मालिका गावसो जों नङा गावसोब्रा जिराय संजीत सुमित अल्ट्रा नो मरे क्या हो गया रे आंखौ मिथिखादों एखौ मिथिगौ पास गेलेनानै 0 जाग्रोनो बिनि थाखाय सानदों आंनाव थानांगौ मा खालाम जाबाय आंखौनो फन खालामबायो आं आखाइ लिरना दङ होननानै थांनादोंबा नोंसोरो खाजारसेनि हा सोनाय मोनदोंबा होमबा नोंसोर थांनो हायोमोन नङा गोजोनबायलै आं आयु मिस्ट्रियानो फास हरबाय केতিয়াबा माटिले आइबो लांबाथाय माटिले आइबा লাগিব आंसो होनो होदों नोंखौ मिस्ट्रिया होनो होनानै होआखै जिकुनु मिस्ट्रिया आं पास हरदों आरो खिन्थु केতিয়াबा माटिले आइबो लांबाथाय होनो आरो इयो मिस्ट्रिया मोजांब्रा जोंना मिस्ट्रि आंनो खोन्थाबावनोसै आं इदि होग्रोबायलै होननानै जेबो नङा उनावहाय नेक्स्ट लेंबा साननानै थिगानो जादों होननासो बुंबावदों आं मिस्ट्रि अल्ट्रा चला गया हे हम लोग छोड़ के अल्ट्रा एलोंग इज अल्ट्रा 64 थैंक यू सो मच अल्ट्रा 64 कमेंट साल्थे साइलि बाजिखौ चुम्मा दे दो प्लिज फाला आं होबावबायो खाथालि बथला दै लांनो मालाबा ओइ बानलुआनो गोलैलायबाय बिनिया आं रुनिनि बैसाग मोसानाय खनसे नायथारगौमोनलै मानो गाराखै हो नायगोसोमोन रा बांगारनो फुलेलि थाबाय थायो खिन्थु बुनाया बुदोंलै माबोरै बुना हरथारलाबायनो सोर बुना हरखो खारदोंमोन बेलेगजों खारदोंमोन ओमफ्राय फैफिननानै हौवाया जि गाज्रि बुदोंखौ बुनाया खिन्थु जोख्लायखादों आरोना हिनजाव माहारिखौ इदि बुदों आरो ओइ मोनसे आंनाव माबा दंलै बिनि मानो खारनांगौ इयालाय दुर्गेगियानि इयो माबा खालामदों साला मानो खारनांगौ इयालाय बोरैबा SD ना SP माबा ब्लगमोन इनिया गावनो गलतिब्रा गावनो मानो खारनानै फैफिनदों आरोना न'आव इयावसो हौवाया बुदों आरोना स्टेशनाव बुदों हो स्टेशन नङालै मोनसे संजीत प्यार नहीं करता है मुझे भी बनां बोल रहा है नाङानो नेटानो आंनि बे हस्पिटाल लाले होगोन आं दानो लायाबा दुगाद्रायथारोबो नाङोथ' मानो नाङा सानसेनि खालि आंना बिहरानो फैयो एसां गैया सानसे 200 GB जेनेबा आं जायनाव बिनाव बिहरोब्रा गार्लफ्रेन्डनाब्रा आं जायनाव बिनाव लोगोफोराव बिहरनो मोनो गावनावनो जिपे दङ जोबबानो सोगोन मिन्थियाखै एक बार अल्ट्रा माबा सुमित नों सागोन 1000 थाखानांगौ दा मानो बुनो हाया बेलाय ने गावसो गलति मावना लादों स्टेशनाव बुदोंनाय खोनायो नामा स्टेशनाव बुदों लोगो नांनानै गाज्रि बाथ्रा बुंनो आंनि होगाबो एसे एनै गाज्रि बाथ्रा बुंदों ओमफ्राय बेखौ बुदों खिन्थु हिनजाव मानसिनि सिगाङाव हिनजाव मानसिखौ बेबायदि बोलो दं होननानै बेफोरबायदि बुनाया बेफोरबायदि नोंखौथ' गाखोना सेस खालामथारगौमोन आंनो सादों माथो गावसोरनो गलति मावना लायलै मिथिबायना एनो रागा जायोब्रा नों हमना ला बेलेग हौवाजों खारबालाय बे रागा जाखागोन माथो बुखागोनलाय बिनि थाखायथ' रायलायबानोथ' बुखागोन आरो बेफोर जानानै नङा गावसोरनो गावनो भुल खालामनानै ओमफ्राय गावनो बुजादों थिगानो जादों
नोङा नों जेरै मावो ओरैनो साजा मोनखायोनोलै बेनो आरो दानि जुगाव भगबानाथ' जेबो भगबाना जेबो साजा होला मानो मानसियानो बे साजा गावनो होना थांदोंमोन गावनो बुजादों ओमफ्राय दा गावनो बुजादोंबालाय गावहा खस्थ' मोनदों खिन्थु भिडिअ खालामबाय खोन्थाना होबाय नोंसो दाय लोंला जेबो बुजानांगौ होनना मावो लिरनांगौमोनलां एसे जोब्बाय होनबा जोब्बाय होनबा जोब्बाय लोंला नोंथ' बैसागु बोथोरनि जेबो लोंला आंखौ सोलायबालाय नों बहुद सोलायबायथ' मिथिबायना अबाव आथिं थिखुनानै खाया हटेल मोनो नामा नोंखौ सुमन मानो थांदों थांनाय होनबाबो नोंबो सोलायबायलै नोंसोरना बहुद सोलायबायब्रा नोङो आं दासो गोसोखांदों फुंनि आंनो एक्सट्रा हरदों हा 100 थाखा मानो जों बिदिमोन बिया लोंनानै नोंनानै खिथानो हाबाय जालाय बे बिराद गिथार उन्दुनाय जाया नामा सेसलै मालाय नोंसोरो र' मात दहाय सानसुआव ओंखाम र' मात होद ओंख्रि थांबाय ओइ नैथिं थांबाय सालि रनानि जायो रनानि जायो ए बेंग्रायानो बेराखौ लायो सैमाया बेंग्राना बिलाइ बेंग्रा दहाय ओंखाम जानो न'आव गैया मोनजायासै ओंखाम ओमफ्राय आं मेथाइ सुमित तो अच्छा है बोल रहा है ओ रोना नहीं चाहिए रे रोना नहीं चाहिए ये पीना पिलाना मुझे जैसे डियर को सूट करता है तुम जैसे डियर को नहीं बे सैमा थानायखाय गब गब जागारबाय नै ओंखाम मदल मोनानि फाइनालि होमबा हाबा जामारसिगोनबा लांबायनो लांबाय मैया हराव 10:30 खरस लांदों माब्रै हरदों 9:30 सिथाव दं मोनयो थाबाय माने सानै नाव थांदों मैया दिनै नोंसोरो नोंसोरो नोंसोर नङा जों दं जों इसाव थांबा जों इसिनिखि थांबा न'आवनो गैया बिहनसो दं गासै ओंखाम 9:30 ओमफ्राय लांखाबाय ने 10:30 होनदों आरो ना लांनाया माजों लांखो जेनेबा माबा मानसि हिनजावफोर लाबोनाय जिखुनु सानै ना मा सानै मानसि लाबोना लांफैगोन जगिता नार्जारि इभिनिं हेल' सुमित बिबन अकेले दारू पी रहा है और कुछ ऊंचा बोल रहा है ओरैनो थांगासिनो जों ओंखाम जानानै मा थाथ' खेला जायोबा बुं इनभाइट खालाम दे सोरनाव खेला जायोबा गथ'मनाव ओइ खेला जायोबा मा खेला सोरजों थांगोन नोंसोर बैसागु बोथोराव मा खेला सोलाबाय थायो फैनायाव होमबासो मिथिगोन आं देलाय जों मालानिफ्राय ओंखारनायखौल' खिथालाय मिथियाखै अमारुमोन ओंखारामोन लब्बामोन ओंखारामोन लेबारसो ओंखारनो लब्बामोन ओमफ्राय मानो जेबो गोलैबाखै माथो मानो लुवाखै जेबो लुवा खालि बारदै सिख्लाल' मोसागोन बारदै मोसाल' लुनायखौ नुगोना नुवाखै नों बेखौ नायलाय नुबायब्रा दहाय नायदोंमोन साब्रै हाजो जादों साब्रै फिला नङा राउन्डारि बारदै सिख्ला मोसानायनि बारदै सिख्ला मोसानायल'सोलै जाम्बा इयानो जागोन फांसन जाया
मा होनो मा फांसन जाया बारदै सिख्लाल' मोसानाय बारदै जागोन सिख्लाल' only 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 बार सिख्ला ओमफ्राय बेयाव जिखुनु सासे जोंना बार- थाट सनजित साइली बारदै सिख्ला साइली जानो की बेरायनो पास सुथि। जाओ बाय सनना थांबासो साइली मिथियो अल राउन्डार नोंसिना आलासि फैबाय थाबासो। इमान मोजां गेजेराव ओइ जों मिथिला नोंबोथ' मिथियाबा नोंसिनिखौ दाबो माखो इसिनिखौ मा इसनि हाखौ हाखौ थांफेराखैना मा मिथिनो थांफेराखै मा लांबाय अंबारालाय मैया थाङै जोङो मैयाबो मिथिया खिथियानो रोङा अंबारा थांफेरा बियो अंबारा थांफेराखै होनबा ओमफ्राय सोर होनदोंलाय गय बारि दंलै गय बारि होनना बुंदों आरोना ओमफ्राय नोंबो नुबाय आं मिथिया लबर बागान ओरैहाय ओरै जोंना ओरै सिदा जिखुनु सिदा इसिनि बेरा गोदान दुमनाय नुवाखै नोङो बेरा गोदान गुबुन मनि फै आगोलाव दा आरो फैफिननांगौ ओरै सिगुन जोंना। बागान फुरमुलि फैनाय सिगुन बागान गुबुन मोना मनि थांलाय फैलाय जों खेननै खालामदों फुरमुलि बा फैनाय सिगुन बागान मोना सिगुन बागाननि बेनो ओइ इयो मा न'आव थांसै नामा ओमफ्राय मोनसे खोथा नोङो नोंथां नों बेनिफ्राय ओइ, थांबाय थादों दा। गाजा खोनाबाय आं बे खोथाखौ जोंनिफ्राय फैनानै नोङो अबेबा बेरा नुगोन नुवाखै अबे बेरा साइडआव गोदान। माथो जों नोंसाव मैया लोंदों नों मानो गैया मा होनो आं भिडिअ कलिं रायलायदों माबाजों आं गाजा खांबाय नोंसिनाव माइब्रा लोंदों आं गाजा खोनादों बे खोथाखौ एसे जाबावसै। आं गाजा खोनादों आरो खेसे मोनलाय माला नों मा थाखै होनलाबाय खेसे न'आवनो गैया गाजा न'आवनो गैयानो ओइ। ओमफ्राय जेनेबा खामानियाव थांनाय मावनो थांनोलाय मा खोथा बुङो बैसागु वैनाय नोंसोर साननाव बैसागु बोथोर रावबो थाङालै बे खामानि 1 थारिख बयबो ने ओइ सुतिया खालाम आंसो मिथिगौ आंसो बेखौ जबरदस्ति ओइ, नोंबो खालामनाया खाबसे? मिथिबायना? मान खाबसे लाबाव फैसा गैयाबो थाजायो आरोना जोंनि माने बेबायदि 50 थाखानि? जोंना आंनाव जों 20 थाखानि माने बे राजानि जेसां जोमाय लाबोगोन राजानि नामाव गोजा लाबोबाय था भिखारि। जेबो नङा बेजों मथ' मानो? आङो जेसां ओइ। बिदों एसांनो फैबाय थायाव बियो बुंनायनि हाक गैया आं जेबो गाज्रि मोनाखै नोंसोर सानैखौ 1 मिथिबायना? थारिखआव खामानि थांनायसो 1 थारिखआव खामानि थांनायसो मिथिबाय एलं ब्र थेंक इउ सो माच एलं 100 जाहानाव मैया 100 मोसाहैदों प्लास आंबो मिथिगौ आं भिडिअ कलिं रायलायदों मामाजों मा होनो आंबो लोंदों माइब्रा लोंदों नोंसिनाव एलं ब्र एलं 100 प्लास नायदों, आंनि आं एलबियाव कमेन्ट खालामबाय आरोना एलंआ 100 प्लास थेंक इउ सो माच आं मिथिया आं भिडिअ कलिंआव रायलायदों मैया बुहुद नोंसिनाव मा बेदर मोनैखौ होनलाय ओमफ्राय आं थांदों ना मादों जेनेबा भिडिअ माबा माबागौना 100 नोङा। प्लास थेंक इउ सो माच एलं आं खोन्थाहरबा मिथिगोन ओए साइली क्या बोल रहा है तू साइली एलोंग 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 ने 100 प्लस कमेंट किया रे एलोंग ने 100 प्लस कमेंट किया है मेरा पास एलबी एलोंग का कमेंट 100 प्लस हो गया दाना मिथिया ना दुगा थावथिलाय फासुआ जोंना राकेश मोनाल' फास हरदों होमबा दिनै खोनासं दहाय होमबा इसनाव हिटसिन दा होमबा इसनाव हिटसिन नङालै मोसानाया दिनै मोसानाया दिनैनि दिनाव खामानि थाङाबा आं थायोमोनबा न'आव ओइ र' गब्र'योमोन आं मिथिबाय
Bak malah full. gabelah ini. Buka jinjau. Nisilah mampu siapa kamu nisi? बुधबाराव जाना थांदोंमोन दे गाबोन Eh. बुधबाराव जाना थांदोंमोन ना नोङो बुधबाराव नोयो गाबोन लाना थांदै मा जाहैनाय नोङो बुधबाराव नोयो Nggak kamu boiler kak. बयलारसो Boiler hangan बोरमा ya. जाग्रा Boiler बोरमा boiler rumah kak. गथा Hah? nama. Gota. Boiler gota ini cowok umar dong. दे हरोबा आं 150 हरगोन दे आं 150 Ayo. Ngapur kak. गाबोन आदा बेला बैसागो मानि मावनाय बिदा आं नोंसोरखौ दानि होनो नागिर नों देलाय नों खिन्थिलाय बुजायलाय बैसागो मानि मावो नङा, बेलेगाव मावो, एक है थारिखआव माथो मावना। थांलालै खामानियावनो 1 तारिखआव मावना दे नोंसोर बुजायलाय 1 तारिखआ बिराद कुफादो बेखौनो दाखालि मावना बिसोरो नङा राजा तुजे बाजेबो नङा Literal. आं लिडार आं मा होननाय Lagaw. What are you doing? Noel lengasno Noel lengasno. सोलाबालै ना थगायनायखौ बाप आंखौसो लिडार सानबाय आंनिया मालाबानो लिंबाय राजा खुंबाय आं सोलाबा होनदोंब्रा मालाबानो लिंबाय नों राजाखौ दालाय गलिबिना आरो आं थाङाबा ओमफ्राय खामानियानो सुइस अफ जागोन मास्टारखौ सानसेयालाय मानो सानसेखौ सुइस खालामनो गोसो गैया आं नोंसोर जेब्ला बिदिनो जागोन ओइ जेब्ला बिदि जाया जेब्ला बिदिनो जाबाय थानांगौ खामानिया मिथियाखै बे जेबो नङा नोंसोर Oi, belakang deh Runo. Ro. Ayu, hello. Elong. Bisa kalian mabung deh. Angni libio na सबसे हाईएस्ट कमेंट न टॉप कमेंट खालामनाय जाबाय एलं ने सबसे हाईएस्ट कमेंट किया रे आज मेरा में बाय सोनजी ओ साली मेरा एल भी मत जाओ यार एलोंग है ना एलोंग की सब बात करो देखो हम लोग का विजय भाई मोस्ट वेलकम विजय भाई आपको मेरा एल में स्वागत है और कौन है प्लीज कमेंट करते रहो ना दोस्त एक को राधे मैं आप लोग की सी इतना एल कर रहा है खाना खा एलोंग बॉय आई एम ही ब्रो ओइ नयेल ब्रो खोनासं नयेल एलंगा बिराद डेन्जार थिफुला जाबायलै मिथिबायना एलंगा बिराद डेन्जार थिफुला मिथिबायना एलंगा बारे हालालै आङो एलंजों टू कमेंट पता नहीं हर साइली में दारू पी रहा है कैसे कमेंट पिकअप करेगा फिर भी मैं कमेंट देख रहा है रे फिर भी मैं आप लोग का कमेंट को ना डील में पढ़ रहा है मालूम है डील में कमेंट पढ़ रहा है मैं आप सब कमेंट करते रहो संजय भाई बोल रहा है ओके हेलो Nggak extra party mana nggak एक्सट्रा पार्टि सादे गोनाङा खनसेल' बुंगोन खनसे बुंनो होआखै नङालै फैसा खांनानै आं मोनसे खोथा मेन खोथा खोन्थानो माने र' आं
नङा नङा Morasali दिनै ruko दा yaar, जागोन ना Morasali बेखौ जों ruko मिथिया ruko आं ruko बैसागो please. थैसागो आं
सोर दङब्रा थांजोब्बाय नामा गासिबो माबालै वान्डारफुल गेमिंआ अनारा थेंक इउ सो माच बैसागोनि नांद्रबबायलै फेबाय आं बिराद गाज्रि फेबाय आरोना आं मुडसो वान्डारफुल गेमिं अन थेंक इउ सो माचलै वान्डारफुल गेमिं ओमफ्राय जोंनानि सोर सोर दंथाय जोंना बसुमतारिबो दं अन थेंक इउ सोर सोर दं कमेन्ट खालामदोब्रा साथामल'सै मा जाबावगोन
बबाव थांलाजोब्बायलै mau dipakai lilai apa बसुमतारी अनामिका आं एलबि दोननोसै नामा खोन्थाहरलाय एलबि दोनना मानसियानो गैला मा थानानै मा फायदा गैला रावबो गैला दोनसै बाय